बुंलायखा थांबानो नुवा सार खोनाखा बर'नि बर' तामो लाइटौ जुर कदमे जे केन्द्रीय सरकार कायसा दिप्लासार मिलायनि थांगोनानि अगला आव बाहायगै चलित आव साइखार कायसे এবং बर' गोबांमा सामुं थांनानै जतन खोनामानि बिबरन अनुযায়ী तो पजिटिव এবং टाइम टू टाइम होम मिनिस्ट्रीनि जे प्रतिनिधि सामुं थाङो आसामनि चीफ मिनिस्टर डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा टाइम टू टाइम वो त्रिपुरानि बर'नो एबा हायुं गतरनि बर'नो वो आपडेट जों केबो व्यक्तिगतभावे मो विषय आपडेट खालामनो कगिया तो गोबांमा एक्सारसाइज और खालामजानाय इकोनॉमिक सोशल कन्स्टिट्यूशनल गोबांमा राइट्स दं खबजानाय सेंसिटिव मैटर कक्साबो नंगौ गासै होम मिनिस्ट्रीनि जे प्रतिनिधि आसामनि मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा टाइम टू टाइम ब्रीफ